Apa? Ang kampunan saनैसो उन्दुनो हायासै आइ नोंखौहाय साननैसो ओंखाम मोनजायैया आं नोंनि बिमा जानानै आं नोंनो मोजाङै जाहोनो हायाखिसै आइ नोंखौ मोजां फुथुनो हायाखिसै आंनि हावरिया न'खराव नों जोनोम जाफैनानै आइ आंनो खरसा फोनाङा आंनो खरसा फोनाङा आं बिबायनानै नोंखौ जाहोगोन आइ आं नोंखौ बिबायनानै जाहोगोन क्रिसमासनि समाव आं नोंनो गाननाय होफैगोन दे आइ सना आं नोंनो बेदर होफैगोन नोंनो ना ओंखाम गाननाय जोमनाय होफैगोन आइ नों खुसि दा आइ नों खुसि दा Apa? Ang ganun lang जोंला नों लाबोगोन आइ नोंनो गाननाय लाबोगोन आं हावरिया दुखुथिया आं नोमाय ओंखाम जाना थांनोसै सान ओंखाराब्लाबो बे खोमसिनि समाव आङो नोमाय उनाव माबाफोर मोनो खोमा मानोना बेयो आंनि सम्पतिखौ बे गावनि आखायाव कब्जा खालामनानै लाजोबदोंमोन आं थांनोसै आइ नों थाबाय थादो आइ सना आं फैयागौमानि थाबाय था मुलुगा रावनिबो नङा संसारा रावनिबो नङा मुलुगा रावनिबो नङा संसारा रावनिबो नङा दा बावैनि गोबां बड'लेण्डनि निउस दंमोन गैया माथो मोजाङानो सफैयाखै आरो फारसेजों क्रिसमासनि माखासे गोबां निउस फैनांगौमोन गैया आबालै हांसो गाइखेर जानो हाब अबाव हांसो गाइखेर मोननोब्रा फाग्लालाय अबाव हांसो गाइखेर अबाव मोननो थां अबाव हांसो गाइखेर मोनलाबायनो फाग्ला लामाफ्राव गेलेहैदो थां सोर बे सासे गथ'नि थाखाय आं नोगोद टेनसनलै मा जाबावगोनलै गोदो फंबायफोरनि धोनफोर हाफोरखौ सेनानै लालाबायनायावसो गोबां इसोरा साजा होबाय नामा आदा नोंनाव माबाफोर मोनगोन साननानै फैदोंमोन आदा सोर बिलाय आदा बे आंनि फंबाय बारना नङाथ' दे जियानो हक आंथ' नोंखौ सिनाया नों सोर जाखो आं नोंनि फंबाय बारना सैमाफ्रालाय बहा थांखोब्रा बेखौ अरनोलाय आदा नों आंखौ सिनायासै आदा
दखानाव माबाफोर मोनजागोन नामा साननैसो आं खोब मोनजायाखै आंनि फिसा हिन्जावाबो नेगासिनो दं बियो माबा जानो आं बेहाय दसे हाबनानै माबाफोर जानो मोनो खोमा माबाफोर मोनजागोन हाबनाङा नों सासे बिबायारि जानानै आंनि दखाननि कास्टमारफोरखौ सेस नस्थ' खालामजोब्बाय नोङो साननैसो मोनजायाखैमोनहाय आंनि फिसा हिन्जावाबो मोनजायाखै बे नेगासिनो बेनिखायनो आं जिरायफैदोंबा गोरोन्थि जाबाय निमाहा दे दसे जिराय दे दसे जिराय हामबायसै आइ हामबायसै आं उखैनायाबो हालिया आं बेखौ जानोसै आं बेखौ हारसिं जानो हानाय नङा आंनि फिसाजोआ नेगासिनो आं बेखौ जायोब्ला आंनि फिसाजोआ रसा नांनानै थैगोन आंनि फिसाजोनो आं बेखौ लांनोसै आंखौ फिसा सना आंनोनो लांगासिनो आं फिसाखौ थैहोआ हामबायसै रावनिबो नङा संसाराव रावनिबो नङा थाखा फैसा मायदो रांखावरि नोंनि नङा आंनिबो नङा गासैबो प्रभुनिसो थाखा फैसा मायदै रांखावरि नोंनि नङा आंनिबो नङा बाबुफोर आंनो थाइसेसो होलां आं ओंखाम मोनजायाखै जोबोद गोबावसै ओंखाम मोनजायैया आंनो थाइनैसो होलां बेबो आंबादि भिखारि नामा नाथाय आंनिफ्राय बांसिन बे बांसिन उखैनानै दं अब्ला आं लाबोनाय बे जानायखौ बे सिंग्राखौ आं बेनो होनो ना आं जानो ना आंनि फिसानो होनो नङा आं बेखौ बेनो होनांगोन बे आंनि उखैनायनिख्रुइ बेयो बांसिन इसोरा मोनदों सोरबा आंनि इसोरखौबो जाहोयोब्ला इसोरखौनो जाहोनाय बेनिखायनो आं नोंनो होनोसै न' आफा नों बेखौ नाजावदो आफा नों जादो बाबुफोर आंनो जानो हर सानैसो मोनजायाखै आं बाबुफोर आं जानो हर आं सानैसो मोनजायाखै डिस्टार्ब मबाइल नायनायफ्राव गैया थां बाबुफोर आं जानो हर सानैसो मोनजायाखै मबाइल नायनायफ्राव डिस्टार्ब थां फोरबो आं जाबाय नारखो प्रसारक
टाइमाबो जाबाय मोनालाय लांबायसो ट्रेना दाबो फैया नैबे बिथांनि नामखौ खोनाब्लानो सैताना दोर दोर गिनानै खारखायो साला होद टाइमाबो जाबाय जाना लाखानोसैलै दा सैतान ओंखारनायाव बोलो मोननायनि मोजाङै जिरायनानै जानांसिगोनलै बाबु आं सानैसो मोनजायाखै आंबो हर होद मालाय जानायफ्राव डिस्टार्ब बाबु बाबु होद मालाय जानायफ्राव डिस्टार्ब साला होजा ट्रेनाबो दाबो फैया दामासुलि Apa nang buah dong? मोनाखाबायलै मासेना मासे लांनोसै सोबनो मोनिया साननै जाबाय जायो खोमसि जाबोबाय अखानासि नासि सान ओंखारै सिगां आङो आदा गोमजोरनाव ख्रिस्टमासनि थाखाय माबा मोनगोन साननानै थांदोंमोन नाथाय बेबो आंखौ मुगैनानै नेवसिबाय फिसा हिन्जाव नोंनो आं माइरं लाबोदों थांगौ फिसा नों नेगासिनो नों रसा नाङा फिसा आं नोंनो लांगोन फिसा आं नै माइरं दं आं लांगोन सना आं लांगोन भिखारि खोमाबो खोनाया मेगनबो खोना नामाब्रा बेलेगबाबो खोनाया डिस्टार्ब खालामबाय थायो लामायाव आङो सानना बे दंना मा फाग्ला उनाव मा दङ बेहाय माइरंसो दंलै लामाफोराव मोनाव डिस्टार्ब खालामबाय थायो बेफोरबायदि माइरंखौ लायो नामा फाग्ला लामाफोर डिस्टार्ब Apanya dapat apa ya? Mana aku lagi? Ai Ras ai ang sofaibai ai Apa? Mungkin. Oh ai ang sofaibai ai nang gini nanga ang faibai na monaब्लाबो आं सफैबाय ai Apa nang mama labuk लाबोदों ai बेखौ दा नायगोन दा नायगोन ai दानो नायथ'आ आं दा आं बेखौ संनोसै दे ai दा मोजाङै जासिगोन ai आं संनोसै ai सलाय नायगोन र' सलाय Apa nang yang doi bibenya labudeng kaise नोंनाव बहा फैसा मोनखो ai bibenya labudeng नों बिबानो लायदों ai थां ai बै दखानाव सलाय लायदो खबसे आं ओंखाम संनोसै थां ai नों बिजों थां लायदो ai आं बे सानजौ गैयै समावनो गोख्रैनो आङो सानजौनि थाखाय बे अन्थाइखौनो बे लाबोनायखौनो आङो संनानै जाहोनोसै हावरिया इसोर फिसा आंखौ निमाहा होदो फिसा आं नोंखौ जेबो जाहोनो हायासै अन्थाइ बालाखौनो दिनै आं नोंनो संनानै जाहोनोसै फिसा नों लाबोबाय ai
दे आं संनोसै जिराय आइ जिरायदो आइ जिराय आइ रस जों दिनै बेखौ मोजां जागोन आइ जों मोजां जागोन आइ नों सिन्था दाखालाम जोंबो ख्रिस्टमासनि मेथाइ खननि आइ मालायफ्रा रंजादों मालायफ्रा बर'दिन बोथोराव बयबो ना बेदर जादों जोंबो जागोन आइ फै जों बाहायनो बर'दिनखौ पालन खालामनि आइ इसोरा जोंजों लोगोसे दं सोरगोनि बिबारा हायाव बारफैबाय नख्रांनि राजाया मानसि जाफैबाय सैखो बोथोराव जाथाव जाबाय दिनैनि हराव जिसुआ सारि जाबाय बेथलेहेम गामियाव जिसुआ सारि जाबाय दिनैनि हराव जिसुआ सारि जाबाय बेथलेहेम गामियाव माय सैखो बोथोराव जाथाव सारि जाबाय जिसु नोंथाङा बबेनि जाखो आरो बे मा बुस्थु फालाय बेखौ नोङो लादो बियो आंनिफ्राय फिसा अनथोब अननानै बेखौ लादो अनथोबखौ नों बबेनिफ्राय आङो थादो थांनोसै थादो आं थांसै थादो गोजोनै थादो हामबायसै बै सिनाय मोनै आलासिया जोंनो मा होलांदों जों नायनि आइ नै आइ नोंनि मुङै बियो एसे मोजां गाननाय आइ सना नै नोंनि मुङै नों रंजागोन दा आइ ख्रिस्टमासनि अनथोब इसोरा जोंनाव होनाय आइ आरोबाव जों नायबावनि मा होलांदों बे आलासिया नै आइ बिबारबो समायना रमायना बिबार नाय आइ एसे मोजां समायना बिबार आइ बिबारबो नै आइ नाय बिबार आरो नै मा दं भाइलाय आरो नै आंनि लंपेन्टआ गांसेल'मोन दा नै लंपेन्ट गोदान मोनबाय आङो गस्ला गोदान नै बाहाय मा दं आइ नै नाय ओंखाम दं आइ ओंखामबो नै आइ ओंखाम साननैसो मोनजायाखैमोन आं सानजौनो अन्थाइखौनो संदोंमोन इसोरा आंखौ अनबाय इसोर हामबायो नोंखौ सोरमोन बेलाय जाय आंनो बे ओंखामखौ फैनाया आरोबाव बै मा दं आं नायबावनोसै मा दं नायनो आइ र' नायनि मा दं बेदर नै बेदर दं फिसा बेदर दिनैनि बे ख्रिस्टमासनि समाव अननायजों नै ख्रिस्टमासनि बे अनथोब जागोन आइ जागोन जों जानायनि सिगां जों इसोरखौ हामबाय होनि थ' आइ जों बे भिडिअ'आव जाय जोंनो इसोरा गेदेर अननायजों बे अनथोबखौ हरबाय जों बेखौ फै जों हामबाय होनि जों बै भिडिअ'आव थांनानै इसोरखौ हामबाय होनि थ' आइ जों इसोरखौ हामबाय होनो फै बे भिडिअ'आव जों आफा इसोरनि अननाय जों बे अनथोबखौ मोनबाय बायसि फोरबो दिनै आंनि गेदेर अननायजों सिनाय मोनै आलासिया बे क्रुसखौ आंनो होफैबाय बेनिखायनो फोरबो नोंखौ मैखुनजों हामबाय होयो आरो बे गोथार भिडिअ'आव नों अराय सम जोंखौ थानानै बोर होदो आयौ मा जोंखो बारना औ बारना नों सोर आङो जिसु आङो जेब्ला उखैदोंमोन नोङो आंनो जानाय होदो आङो जेब्ला लन्थं फाथंमोन अब्ला नोङो आंनो गाननो सि होदो बै लामायाव सासे बिबायारि महरै बिबाय थानाया
आंनोमोन बारना नोङो गावनो जानाय गैयाब्लाबो आंनो जानाय होदों नोङो बेसे बाख्नायथाव बारना बिनिखायनो आङो दिनै सोरगोनिफ्राय नोंनो मोनसे अननायनि नेरसोन अनथोब नोंनो लाबोदों ख्रिस्टमासनि मुङाव बिनिखायनो रंजादो मोसादो गोजोन जादो हादर मानियाव नों बादि मैला गैयै गोसोनि ख्रिस्टमास फालिनायासो थार